बेना हिन्जाव दंखायो थिखौ गथ' साथाम दं बेना हिन्जाव दं। बाय नोंथांमोन बांगालनिखौ खनसे मोनबाथाय माब्लाबाबो बावनो हाया। बर' सेंग्राफोरनिफ्राय आं मोनसे खावलायो नोंथांमोनाबो हायोबा बांगालफोर बायदि बानायनांगौ। बुस्थुआ जियानो जाथों किन्तु नांगौ बांगालफोर बायदिनो नङाबा नोंथाङा हिन्जावजों गारजानो हागौ। मा होनदों बांगालखौ थांफाबावगोन। नुबाय मा बुंदों जेसेबांबो बु नांगौबा बुथार अब्लाबो आं बे बांगालखौ बावनो हाया आं बेजोंनो थांथारगोन। थिग बिदिनो जोंहा नैबे मादैनि मोनसे भिडिअ फैलायबाय। जाफ्लादों एकदम जाफ्लादों बियो नुवाखै। आरो नैबे बांगाल हौवायानो जाबाय बिनि हिर'आहाय बेखौ माने जेसेबांबो गोसोम काला गरा घन्टा जेबो फाराग गैया किन्तु जानांगौ बुस्थुआल' हिट एबा लाव बायदि गिदिर। अरे कहना क्या चाहते हो? अब्लानो सिख्लाफ्रा जोंनि बर' सिख्लाफ्रा आं गासिखौबो बुङाखै जाय जाबाय बिसोर सानदों माब्लाबाबो बावनो हाया। स' आं बर' सेंग्राफोरखौबो बुङो नोंथांमोनखौहाय बे बुस्थुखौहाय बानायनांगौ लाव फिथाइ बायदि। नुवाखै जोंनि बर' सिख्लाफोराहाय बांगालफोरखौ बुस्थुआ गिदिरबा बोरै बासताबो आरो बे बासताबग्रा सिख्लाया बेनो जाबाय। नोंथांमोनहा साननो हागौदि बियो सोर खिन्थागो बे जाबाय बर'आनो बे हिन्जावाहाय बर' किन्तु बे बर' हौवाखौ एसेबो नायनो हाया। नोंथांमोन बर'फोरना जायो बुस्थुआ फिसा। नोंथांमोन भिडिअखौ एसे नरमै बुङोब्ला बे सिख्लाया जाबाय सलबारिनि आरोना सालबारि रुपहिनि बे सिख्लाया बे जाबाय बे मुस्लिम हौवाजों थांदों आरोना। स' बेहा मुस्लिम हौवाजों थानानैबो जेबो गोजान गैया बुजायोबो आरो बेहा सैमा बायदिबो खालामजायो अब्लाबो बे सेंग्राखौ बावनो हाया। ओरैबायदि जोंनि बर' हारिनि माने सिख्लाफोरा माखौ एसेबां मोजां मोनो मुस्लिमफोरखौ नायनानै आं हमनो मोना आरोना। एसेबां मोजां मोनो माने बांगालफोरखौ मा बुंगोन मानि थाखाय मुलि होयो होनो नंगौना नङा होनोबो जायो होदोंबो जानो हागौ जोंथ' बेखौ मिथिया होदोंबो जानो हागौ किन्तु होआबाबो बिसिनि बुस्थुखौ जोंनि बर' सिख्लाफोरा सानो गिदिर गोलाव। स' इसोरखौ बांसिन मोजां मोननाय जायो जोंनि बर' सिख्लाफोराहाय। स' नोंथांमोन मा बुंगोन आरोना जोंनि बर'नि गेजेराव बर' सिख्लाफोरनि गेजेराव ओरैबायदि माने बांगाल हौवाफोरखौ मोजां मोनो नोंथांमोनाबो कनफिउज जागोन बिसोरनि बाथ्राखौ मिथिबाथाय। ओरैबायदि आरोना बिसोरनो नांगौ खालि गिदिर नोंना घन्टा थाखा फैसानि आं दिनै बुंगोन बिसोरनि थाखा फैसानि जेबो गोनांथि गैया नांगौबा जफ्रि लामाफ्राव न' लुनायावनो थागोन अब्लाबो बर' हिन्जावफोरनो बेफोरबायदि हौवाखौसो नांगौ। मानि थाखाय नोंथांमोनानो सानना नाय एसे माइन बाहाय मानि थाखाय नांगौ जायो बेफोरबायदिनि थाखायनो साला ओरैबायदि होनांगौ आरोना बिसोरखौथ' बुस्थुआथ' हानाय नङा डाइरेक्ट लावासो हागोन। हाइब्रिद नङाबा थासिमलि मोनोना हाइब्रिद थासिमलि बेफोरखौसो सोनानै होनांगौ बिसोरनियावहाय मिथिबाय। जेसेबांबो माने बुजाबाबो दा सैमा बायदि खालामजायोनो बे हिन्जावाहाय अब्लाबो आंनो सासे मानसिया खिन्थाहरदों सासे सिख्लायाहाय भिडिअ बानायनो हरदों। स' आं बुंदों आरोना सैमा बायदि खालामजायोनो बुजायोबोनो हौवाजों अब्लाबो बेबो बुङोनो सिख्लाया बेखौ गार अब्लाबो बियो गारनो हाया ओरैबायदि जाहैदों। मानि थाखाय गारनो हाया नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानो हागौ मानि थाखाय गारनो हाया। एक्सुवेलि जोंनि बर' सिख्लाफ्रा मा जालांदों बे दुनियाव सासे हमै ओरैबायदि खालामनांगौ बेफोरबायदिखौहाय आंथ' डाइरेक्ट बियार बथलसो सोना होगोन मोनबाथाय बियार बथल मिथिबायना आं बेफोरबायदि फिसा फेनला बुस्थुफोरखौ आं सोआ आं बियार बथलसो सोना होगोन आं आलुआहाय।